बैसोर जागोन गथ' सासेल' बेखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ। हाग्रा बिफाननि मावथि एबा फरेस्टारा जोंनि बर' लाइमोननि जिउखौ खहा खालामदों। जुदि हे गोरोन्थिखौ मावमारदों बा गोरोन्थिखौ जादोंब्ला बेखौ आयेननि राहा लामानि गेजेरजों बा आयेननि गेजेरजों बैखौ राहा लामा लानांगौ। नाथाय मोनसे दुखुनि बाथ्रा, हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोना बिथांनि जिउखौ खहा खालामदों, जायनि जाहोनाव बिथांनि जिउजों बिथांनि न'खर गासैबो दिनै सिलिंखार जानायनि लामायाव। जियानो जाया मानो पावारखौ मिसइउज खालामदों बिथांमोना आरो बेफोरबायदि खालामनाङामोन, नाथाय बेफोरबायदि खालामबाय। आं सानो दाय दोफोनखौ सानालासेयैनो बिथांमोना डाइरेक्टलि बेबायदि जाथायखौ बा जिउखौ खहा खालामबाय। दा बेनि सायाव डि नार्जारि, दावराव देखेब नार्जारि सारा गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनाबो नुनो मोनगोन भिडिअखौ जुदि नोंथांमोना जोबनायसिम नायोब्ला गोबां मोजां मोजां खोथा बुंदों बिथाङा। खोथाफोरखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायब्ला आथिबारिनि बेखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ आरो बेजों लोगोसे जायफोर दंमोन बेखौ सासपेन्ड खालामनांगौ। दा गावथारबाय, गावनानै दोननानै जे माने गावथारनानै जे थैबाय, गावथारबाय फुंखाया, बेखौ खुनु इनफरमेसन होआखै, थैबाय बेखौ खबर होआखै। जेब्लानाखि माने न'नि मानसिया नागिरहैयो, फरेस्ट डिपार्टमेन्ट माने हमना लांनो खोमा नागियो, खोन्थायाखैसो, गैया बेयाव लाबोआखै, जेबो मिथिया जोङो बेनि बाथ्रा खोथा। खिन्थु मैया जेब्लानाखि माबायाव हाग्रायाव थांनो नागिरो, लायनो नागिरो गोथैखौ, अब्लासो बेसो मिथिबाय सोर गावथारनानै गालांदों आरोखि। दा मैयासो मिथिबाय। दा गतिके बे गावथारनाय इनजास्टिस अननाय जादों, बेखौ सासपेन्ड खालामनांगौ। आरो लोगोसे जों बिटिसि सरकारखौ दाबि खालामो, बुङो बे न'खरा दिनै मा खालामना जाबावनो बिसोरलाय? बे बैसोआनो जायाखै, उन्दै गथ', दासो हाबा जानाय, दासो गथ' गोनां, बैसोआनो जायाखै गथ' सासेल', माजों जानो बिसोरलाय? मा खालामनांगौ बिसोरलाय? अना खाना गावथारबाय, बिसोरो थांनानै थानायनि बेब'स्थाखौ खालामनांगोन ना। दा बिटिसि सरकारा दायथ' लानांगौ, बिसोर थांना थानायनि बेब'स्था खालामनांगौ आरो 1 कौटि थाखा बिसोरनो कम्पेनसेसन होनांगौ, क्षतिपुरन होनांगौ, बेखौ दाबि खालामो। आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ स्ट्रिक्ट खालामनांगौ। मानि बेलाय फरेस्ट डिपार्टमेन्टलाय? जोंबो नुगासिनो दं। बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावनो दिनै दंफां बोनाय, बिसोर थोननाय बे रिपर्टआ फैगासिनो दं। मानसि गावथारनायबो फैगासिनो दं। थांनाय 2023 बे गियानपुराव नोङो माबाखौ गावथारबाय, हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय, अना खाना जेबो दाया गैया, बेखौ गावथारबाय। अब्ला बेबायदि मानो खालामबावदों? आरो बे माबायावबो माने बे 2023 आरोबाव बे थाख्लाय दैयाव नाबेसर बसुमतारिखौ लानानै गावथारबाय, बेखौ हमबाय, हमनानै बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोबाय, फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोनानै सानथाम सानब्रैसो दोननानै बेखौ उनाव आरोबाव बेखौ माने थाख्लाय दैसायाव लानानै गावथारबाय। बेसेबां इनजास्टिस बे, बिदि बोरै खालामनो हायो? दा जोंनि सरकारा, जोंनि बर'नि सरकार, बर'नि थैजों दाजानाय आरो बे माने बिटिसिआ बिराद संग्रामनि गेजेरजों मोननाय, बे संग्रामनि गेजेरजों मोननाय बिटिसिनि दिनै खुंगिरिफ्रा बेखौ नोजोर होनो हानांगौ। आरो बेखौ नोजोर होआब्लानो जुदि बे दिनै माने फरेस्ट अफिसारफ्रा, फरेस्टनि मानसिफ्रा बिदिनो जुदि फैनानै गामियाव उपद्रब, दंफां मावथिननाय, सोरखौबा माने दंफां लायनो थिननाय आरो सोरखौबा माने फैसा मोननि सोरखौबा गावनाय, गावथारनाय, बुथारनाय, बे जानो मोना। बोरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' जुदि क्षमता दंब्ला, एथ' बोलो दंब्ला, एथ' हिर'ब्ला, बे 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखातानि बे अफिसाव माने दे गावसिनि मेगनावनो बोरै अस्त्र लांजाखो, मानो गारि सावजाखो, मानो बुख्रुबजाखो, मानो अफिसानो दिख्रुबजाखो, मानो जेबो खालामनो हादिया, मानो खालामनो हायाखैबालाय? बोरो नोंसोरनि माने माबाया बेनो जाबाय, एथ' सक्तिशालि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानो जेबो खालामाखै, मानो नायनो थाखो, मानो जेबो खालामादिया? दिनै मा जाखो? बे बर'जों बर'बा बर'खौबा अना खाना गावथारो, बर'खौ अना खाना बुथारो, बर'खौ सिगियो, हाग्रा बंग्रा ओंखारनांगौ, मानांगौ, एनकरेज खालामदों, मादों होनना बुंबाय थायो। बे सोरखौ हादों फालाय? बे बर'खौ जादों, बे मालायखौथ' हायाखै। बेखायनो जों बुंदों, बे जायफ्रा कराप्ट जायनाखि अफिसारफोर, बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ, जों बेखौ माने दाबि खालामो। आरो बे बिसोरनो क्षतिपुरन होनांगौ। आरो बिसोरनि न'खर मानसिया केस होबाय, बे माबायाव सेरफांगुरि थानायाव केस होबाय। दा बिनि केसनि माबाखौ जों मोनबाय, केस नाम्बार जों मोनबाय। केस नाम्बारा 22/2026 सेक्सन 103 BNS। दा बे केस जागोन। दा बे हिसाबै जोंबो बे केसाव जोंबो हेल्प होगोन आरो रायजो राजाखौ जोङो माने सहाय होगोन, जाहाथे बिसोर जास्टिस मोनो, न्याय मोनो। ओमफ्राय लोगोसे बिसोरनि क्षतिपुरन मोनजासिम जों आरोबाव गभर्नमेन्टखौ प्रेसार होबाय थागोन, जों बुंगोन।
ओमफ्राय लोगोसे जों माने खावलायदों रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बेखौ लानानै जाहाथे मोनसे प्रटेस्ट खालामो बिदिखौ बयबो बिदि अननाय खामानि मावखौ रावबो मावनो हाया दाय गैया फोदो गैया मानसिखौ गावथारनानै गृह हारा खालामनाय लाइफखौनो बरबाद खालामनाय बेहा रावबो अधिकार गैया